Hello लोगोफोर खुलुमबाय फिन खनसेबाव आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आंहा दिनै मोनसे पार्सेल सफैदों आरोना लोगोफोर बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय आनबक्सिं खालामनानै देखायनो नागिरदों आरोना बेवहाय मा दङ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आंबो नायनाय जायाखै आरोना दानिया आङो बेखौहाय हाखावनानै लानोसै आरोना लोगोफोर नै आं बे सिखाजोंहाय हाखावबाय आरोना दानिया नायनोसै आरोना लोगोफोर मा दं बेयावहाय नै मा दं नायलांबाय थादो लोगोफोर आङो फार्स्टआवनो आङो मेडिसिननि लिस्ट मोनबाय आरोना लोगोफोर नै बेवहाय मा मेडिसिन दङ गासिबो लिस्टआ दंखाजोबो आरोना आरो बेनिफ्राय माबायदि जानांगौ बेफोर गासिबो दंखाजोबो आरोना लोगोफोर ड्राई फ्रुट्सबो दं आरोना लोगोफोर बेफोर जाबाय ड्राई फ्रुट्स आरोना नै बे जाबाय ड्राई फ्रुट्स लोगोफोर बेबो एखेयानो नै एखे बेबो जाबाय सब ना मा होननानै बुङो जिरा बायदिया गयजोंबो जायोना गोदैना बेयो बेबो जाबाय मेडिसिन पेकेट आरोना ओरैबायदि बुरजाखानै लोगोफोर मेडिसिना नाय ओरैबायदि बुरजाखानै बुरजाखा गासैबो पाउडारनि जोब मेडिसिनफ्रा लोगोफोर मेडिसिना ओरैबायदि बुरजाखा आरोना मास मोननैनि हरखाबाय आरोना खनसेयैनो 12,000नि आरोना बेयो गासै मेडिसिना माला जानानै जोबगोनथाय गिलायलांनायसो मोनबाय आंबो बेखौनो आङो अर्डार खालामदोंमोन आरोना लोगोफोर बे मेडिसिना मुम्बाइनिफ्रायसो फैदों आरोना बेफोर गासिबो आयुर्वेदिक मेडिसिन आरोना लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय